होनदों बै माबा नेट पेक गैया होनदों बैना माबानिफ्राय मा होनो पेक लाबारनिफ्राय सिगाङावसो दंमोनलै बावनो थांबायरा दानियाव थाबथानो जिगु टावारासो नाङाखैमोन दहाय गैखाला नाय बियो 100% दखान माथो जाखो होमबालाय एक्सट्रा सोनाय दं बे थगायदोंसो नों होननायसो जाबाय दसे नेट गैया मिथिबाय आंना मा जादोंथाय थाबथालाबायो हा माबायाव बे मोनसे स्ट्रिपना स्ट्राइप होनो सुन रहा है ना तू रो रहा हूँ होद मायाव लाबोख्रा एनिमि गोजौ होनाय आयौ नङाबा एनिमि गोजौ दङ सिलायाव खेनसेनो गोलैयोबा हामगौला मासथिनि नंमारगौसो बे माबा थामसन ना थामपस होनो नै जेबो लाजायासै नेटानो नै माबा दं नै पेरापेल लेरफै फैनायसो सासे मानसि फैदोंमोनलै आनला सानलासो गावलाबायबाय मिथिबाय आं मोदानलाबायनायावसो साथामखाब्रा आंहा दाना चेस जाबायना थैजोब्बाय सानैबो हरानो सयसल'सै क्या कर रहे तुम इधर बाहर आओ मायाबा फैनानै जारलासो जाबाय दाना आंहा एनिमि बिहिरावसो हाबनानै लांफैरा टकनबो गैया माबा बेथा नोंखौनो बेयावनो दोनगोन आं केसालाय गावस्राबाय मादों बावखौलाय नाराबा जंफैदों माथो जंफैनो हायाखै आं थैबाय बेना
आया बिबां खर'सो ग्लबल डाल के रिवाइव करो ना यार कोई सेस साथाम दङ बिसोरना अरे साथाम दंमोन